Hey everyone, welcome back to my YouTube channel. To लोगोफोर दिनै आङो बिराद गोबावनि उनाव नोंथांमोनखौ लोगो मोनफिनलायसिगोन आरो आंबो नोंथांमोनखौ लोगो मोननानै मोजां मोनफिनलायसिगोन. To लोगोफोर आङो गोबावसैमोन ब्लग बानायनो समबो मोनाखैमोन आरो मानसियाबो बास्राना दंमोन आरोना ब्लग बानायनो थाखाय बिराद बादुलि नालाय बिनिखायनो सम बास्राबाय थायो. आङो दिनै रेसिपिनि भिडिअ लानानै फैफिनलायबाय गोबावनि गेजेराव दिनैसो संलायनोसै आङो दाउ संगोन आरोना लकेल दाउ न'निनो ओमफ्राय बेखौनो नोंथांमोनजों आङो माबायदि संगोन नायलांबाय थादों नोंथांमोना आंजों लोगोसे आरो सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौहाय साबस्क्राइब खालामनानै हो लोगोसे खाथियाव थानाय बेल आइकनखौ थुनानै होगोन होननानै नोंथांमोननिसिम मिजिं थाबाय लोगोफोर. थ' नोंथांमोना आंजों लोगोसे नायफालांबाय थादो आङो माबायदि संगोन नायबाय थादो नोंथांमोना. आं सिरि लालायलायदोंमोन आरोना मबाइलखौ भिडिअ खालामनो होननानै ओमफ्राय नुखायो बिराद लाजिखायो आरोना मबाइलाव नुजानो. थ' लोगोफोर दिनै जोंहा जालायनोसै दाउ लकेल दाउ बेयो बयलार नङा लोगोफोर लकेल दाउसो. ओमफ्राय आलासि फैनो हागौमोन बेखायनो मोनजालायसिगोन आरोना दाउ बेदर. थ' दानखांखाबाय दानखांनानै रेडि खालामना दोनखानोसै लोगोफोर. दानो संथ'वा दे लासैनो संगोन मानो दाननानै मानानै रेडि खालामना दोनबा थाब संनायफोरा जायो नालाय. थ' बेखायनो रेडि खालामखाबाय आलुजोंसो जायो लोगोफोर आलासिफोरा बेखायनो आलुखौ हाना लाबाय फारसेथिं आरो बानलु सामब्राम बेफोरखौ देखाना दोनसै मस्ला मस्लिफोरखौ. थ' दिनैहाय जेबो जायाखैमोन फुंनिफ्रायनो ओंखामबो जाखायाखै. थ' बेखायनो जोङो साहाजों पास्ता बानायना जानोसै. पास्ता जानो थाखायबो बिराद टेनसन लोगोफोर जेबो गैया न'आव लाबोना दोननाय गाजरबो गैया कबिबो गैया बेफोरखौ होद्लाबा एसे थावसिनो नालाय लोगोफोर बेखायनो होद्लाबोबा गोथावसिन जायो. थ' गैया लाबोनाय न'आव दङ केपसिकाम लाबोनाय बेजोंनो जानोसै. केपसिकाम थाइसे थुख्रा हाना लाबाय लोगोफोरावनो सामब्राम गोजा दरसे लाबाय आरो बानलु लाबाय बेखौथ' आङो फिसा हानानै दा आङो बानायनोसै. थ' केपसिकाम फिसा हाना लानायखौ आङो थाव हरबाय लोगोफोर. माबायदि जागोन मिन्थिला जाना नायबासो मोनथिसिगोन आरोना. थ' बे केपसिकामखौ आं बांद्राय मोनहोखाया एसेल' ओरैनो लेके खालामबाय आरोना थाव. लेके खालामनाय लोगो लोगोनो आं रुनानै पास्ताखौ आं दा बेवहाय हरनोसै. ओमफ्राय बे जाबाय मिगिनजों मस्ला दे लोगोफोर एसे टेस्टि जासिनायनि होबाय आरोना आङो. थ' लोगोफोर नायदो जोंनि पास्ता बानायनाया जाबाय लेखा रेडि जानो थाखाय. थ' जाखांबा संगौ मोनगोन गोथाव जादों ना माबायदि जादों. ओमफ्राय आङो दायो नै मानो फोथारावसो दङ आरोना मोसौ लानो फैदों. नोंथांमोना इन्टारेस्टेडबा नायलांबाय थादो जोबजासिम. इसोर खोनायाखैनो मोसौ लानो फैदों र' लोगोफोर लांनोसै मोनाबाय हा मोसौनि लानजायखौबो साफासिनसो नुयो मोजांसिनसो नुयो आंनि खानायनिख्रुइबो. नायथाव जायै जाबाय लोगोफोर आंनि खानाया. बेखायनो आङो सानबाय दिनैहाय आङो कालार लानोसै लोगोफोर. मेक दिस हेयार कालार ब्लेक कालार आरोना. ओमफ्राय बेखौ आङो दिनै लानोसै. आङो भिडिअखौ मोजां खालामनाय जायासै लोगोफोर. बेवहाय पेकेजिङाव मोननै पेकेट थायो बे मोननै पेकेटखौबो खुलिनानै मिक्स खालामनानै आङो लाबाय आयनानि बाल्टियावहाय. थ' नायदो मोजाङै मिक्स खालामनोसै आरोना लोगोफोर. मिक्स खालामनानै आङो दायो आंनि खानायाव लानोसै. नै जाबाय लेखा लोगोफोर.
नाखौनो आङो एवबाय थादों आरोना लोगोफोर। नाखौ लोगोफोर फ्रायसो खालामगोन आरोना फ्राम फ्राम। लोगोफोर जोङो दिनै फिथा जानो सानदों आरो बानायनो नागिरदों। देनाबो लाबोखाबाय। गोबावानो जाबायमोन फिथा जायैया, मागोनिफ्राय जाखानाय जाखायाखैमोन आरोना। ओमफ्राय दिनै आलासिबो फैगोन, बेखायनो देबायबो माबाबायबो। ओमफ्राय दा जोङो बानायनोसै आरोना लोगोफोर। नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। आरो सोरबाफोर नोंथांमोना आंनि चेनेलखौ दासिमहालागै साबस्क्राइब खालामाखैबा अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला, लोगोसे खाथियाव थानाय बेल आइकनखौबो थुनानै होगोन होननानै नोंथांमोननिसिम मिजिं थाबाय आरोना लोगोफोर। नोंथांमोना नायलांबाय थादों आंजों लोगोसे।